एभ्रिवान खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। बे भिडिअआ जाबाय आनैमोननाव फिथा सावनायमोन आरोना। ओमफ्राय बे आरो जोंहा श्रियानि बार्थडे दङमोन आरोना मामालानि। ओमफ्राय बेहायनो आङो एसे भिडिअबो खालामबाय थानो हायाखै, मानो होनबा आङो एसे बोरैबा मोनो भिडिअ खालामबाय थानोबो। मानो होनोबा खायफाया भिडिअ लाजानो बायो नालाय, खायफाया लाजानो लुगैयो, खायफाया लाजानो बायो। बेनिखायनो आङो भिडिअखौ बारा खालामनाय जायाखै। बेखिनियानो आरोना भिडिअआ। नोंथांमोनहा मोजां मोनबाथाय नायलांबाय थादो आरोना। आङो जानायफोरखौ बारा भिडिअ खालामासै आरोना। मानो होनबा जानायफोराव एसे उसुबिदा जायो, सोरबा लाजियोना जानायफोरखौ। बेनिखायनो आङो भिडिअ खालामाखै आरोना। नै गथ'फोरनिखौनो एसे भिडिअ खालामना दोनबाय आरोना। Ayo, Sria, ada pecah, belar jadi. Deh, cikang baik. Nih, coba. सान्दुंमोन नालाय फट'फोरखौनो दैखांनो रोंलायलाङासै आरोना। मानो होनबा सान्दुंआव नुवाना, बेनिखायनो फट'फोरखौनो मोजाङै दैखांनो रोङासै आङो। मोजाङै नुवासै आरो सान्दुंजों बोरैबा नुजोबदों, मेगनफ्राबो नायनो हायाखैनो गथ'